बाय आंनि भिभ'ट' ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय सोलोंफोरनै माने नैबे आंजों थांफानो ओंखारबाय आरोना पसाया माने 1K जासिगोन नालाय आरो 6टा नांगौ साबस्क्राइब बिनि थाखाय पुरा पार्टि जासिगोन आरो दिनै जोंना माव जागोन बैरकुन्द जागोन आरो बैरकुन्द भुटानावबो हाबहैगोन आरो जोङो दा स' होमबा जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै आधार कार्ड लाबाय आरोना बेयो पुरा बैरकुन्द माबायाव हाबनो थाखाय भुटानाव हाबनो थाखाय आंहाबो लाखाबाय आरो स' होमबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ पुरा एकदम दामाकाबो जानो हागौ नालाय स' होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो खाथियाव बैरकुन्द थांनानै देखायनोसै आरो पुरा नै दिखिसि खेवखाबाय आरोना गस्लाया नै हिनजावनिसो लेडिसनि नङा माथो स' होमबा जोबजासिम नायलांदो आरो बैरकुन्द थांनानै जोंनाथ' स्कुटिसो होखावो माला मोनफैबाय आरोना बैरकुन्दआव पुरा भुटानाव आरो पुरा नै लोगोफ्रा आरो नैबे आङो पुरा जोंना आरसिखौनो न'आव गारबोबाय नालाय बिराद डिस्टार्बावसो हाब्बाय आरोना माने फबि मावो होननानैसो हाब्बाय आरो आं थगायनानै भटार आइडि थांदोंमोन आं बेखौ नायनो गोसोम आं जाम्बाबा थानांगौ आरो टेनसन भुटानाव हाबफैबाय आरोना लोगो आंना सासेया फंबाया थाबोबाय माने बेहा बैसोबो जायाखै नालाय जन्म सार्टिफिकेटखौ देखायनांगौमोन जन्म सार्टिफिकेट आरो देखायनो हायासै न'आव गारबोबाय आरो इथिं माबा मा होनो भटार आइडिबो बैसो जायाखै भटार आइडिबो देखायनो हायासै आरो दा पुरा आं हारसिं लोगोफोरा मोनफैग्रोबाय नालाय आंखौ गारनानै दा हारसिं फैबाय आरो आं स' होमबा देखायलांबाय थानोसै आरोना नायबाय थाबानो जाबाय बहुद गोबावनि उनावसो दिनैसो फैबाय आरोना खुलुमग्रोना लानांगोनबो जायगा गोदान फैनाय नालाय नै लहानि दालाव गाखोनोसै आरो दा बिथिं बहुद बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय आरो फैया बे गाखोया नै लहानि दालां पुरा नै दै बोहैगासिनो लोगो मोनबाय आरो गरम लागोनाय आरो नैबे सासेबाव दिनै बेरायनो फैबाय आरोना रबिबार नालाय एकदम जायगा बेरायनो फैनो सासेखौ फैफानो मोनो सारोना ओरैबायदि रागा जोंबाय आंखौ फैफानो मोनैनि पुरा फैनो आसा दंमोन आरो दा लहानि दालाङाव पुरा बेरायगासिनो दं दा जों दसे बेरायनो थांसै आरो पुरा फाइनाल दा गोजौ दावखोगासिनो आरोना गाखोनो हालाया नै बोलो होयोसो गाखोनांगौ आरोना भुटानात घूरी आছো আৰু আমি পুৰা এই মালকেইটাক চাব লাগিব আমি এতিয়া ওপৰলৈ আহি আছো আৰু ভুটানত আমি ভুটানত আহি গ'লো ন পুৰা ভুটান কেম্প পুলিচ কেম্প पुरा गिदिर गिदिर दंफां दंसै माथो बहुत बोसोर पिছত আহিলো रे पुरा ঠান্ডা आरोना बियो फोटो आईडी लागे फोटो आईडी
बिल्डिं आरो ना भुटानाव सब फाले बिल्डिं আছে गरम ইয়াতে লম নেকি हाबनानै जिरायनो थाबाय आरो जों गरमजों इखो लोंनाय मा मालखो पुरा बियार बटल रुम सिङाव हाबनानै थाबाय आरो जोंना रुम सिङाव पुरा दा नास्ता खालामसिन आरो पेक खालामबाय आरो ना न'आव थांफिनसिगोन आरो ना नै पुरा बिसोर गेटआव माबा भटार आइडि दोनबोदों आरो बेखौ लायनो थांबाय आरो दा पेक खालामनानै थांनो ओंखारबाय आरो जों আগত